गरेसर फरायसालिमानि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया दिनै मेहेरगोनाङै जोबनानै थांबाय। 1974 मायथाइयाव गायसनजानाय गरेसर फरायसालिमानि 50थि सनाथि मायथाइ फोरबोआव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैदों। गरेसर फरायसालिमानि बे सनाथि मायथाइ फोरबोआ थांनाय 6 जुलाइनिफ्राय जागायनानै सानथामनि बायदि बायदि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंजायो। दिनैनि जोबथा सानाव मोनसे गेवलां मेल खुंनाय जायो आरो बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथियो दि गरेसर फरायसालिमायाव थानाय बिगियान आयदाखौ थाबैनो सोरखारि खालामगोन होननानै बुंथियो। दिनैनि बे गेवलां मेलाव बाहागो लायो आसामनि केबिनेट मन्थ्रि उर्खाव ब्रह्म, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी, आसाम रायजो बिजेपिनि बारग' आफादगिरि भबेश कलिता, 30 नं गरेसर बियाबनि एमएलए पबित्र कुमार बर'जों गरेसर फरायसालिमानि गोरायुं डक्टर प्रमद मेधि, गरेसर फरायसालिमानि बिबुंगोरा आरो गोबां फरायसा फरायसुलिनि नुजाथिनायाव गाजा गोमजायै जोबनानै थाङो। गरेसर कलेजनि जे सनाथि मायथाइ बेयावबो आंबो फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो गिबि मन्थ्रिया अलरेडि फोसावबाय जे बेहाय साइन्स टीम होनाय जागोन आरो बेनि बिल्डिं इनफ्रास्ट्राक्चार सोमोन्दैबो बियो सिन्था खालामगोन। दा दिनैसिम जिहेतु बिल्डिं इनफ्रास्ट्राक्चारनि ग्रान्ट बा सेंसन बिदि गैयाखै हिसाबै जेबो बुंथ'वाखै, खिन्थु जिहेतु दा कलेज अथरिटिनिफ्राय बाथ्राखौ बुंनाय जादों सिन्था खालामगोन। लोगोसे दा माखासे आसाम मालानि लामा फोसावबाय आरो गरेसर रेलवे क्रसिंनि सायाव फ्लाइअभार आरो फ्लाइअभारा कन्डिसनेलि गोबां जायगायाव फ्लाइअभार बानायनाय जादों, खिन्थु फ्लाइअभार बानायनाय लोगो लोगो रेलवे डिपार्टमेन्टआ रेल क्रसिंखौ क्लस खालामो आरो पाब्लिकआ आन्दलन खालामो। बे खेत्रआव क्लियार जानांगोन रेलवे लाइननि क्रसिंआ बन्द जाबाय। दा दिनै बेहाय फैनानै गोबां दा गरेसरनि डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुंदों, तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबैनो डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुंदों। जोबोद मोजां बाथ्रा आरो कलेजआ दावगाथों। आंबो हेन्दलुम टेक्सटाइल बिफाननिफ्राय बे कलेजआ जुदि माबाफोर प्रजेक्ट दङबा हेन्दलुम टेक्सटाइल सेरिकालचार बे बोसोरनि गेजेरावनो बे फाइनान्सियेल इयारनि गेजेरावनो आंनो गथायनो आङो बिथांमोनखौ खावलायदों आरो आंबो बे मोनसे प्रजेक्ट बा स्किम बे कलेजनि नामाव होगोन। दिनै इन टटेलिटि कलेजनि सनाथि मायथाइ जथुमा जोबोद जाफुंसार।